सल जादोंब्रा दहायनासो फैबाय दा नैबे नुजाफैबाय मालायनो फना मोनसे हाय थांबाय मा जादों दहायनासो फैदों नङा र' बिदि नुदों आरो नायलाय थांबाय स्क्रिनावनो नुबाय नुबाय थांदों थाङाखै गुड फैदों र' नायदा आंनिखौ नुबाय हाय रंगिना खाख्लारि जोंहा फैलायबाय लाइभआव आं दा फैफिनगोन होनखादोंमोन दहायनो माना रंगिना खाख्लारि दा लिंक गुड खालामगोन इभिनिं होनना बुंहरदों गुड नङा बेखौ आं दे ओरै लिंक खालामनो गुड इभिनिं माब्रै दङ साहा पानि लोंखांखो नामा साहा पानि लोंखां दङ सासे नेट नाङाखै नोंनि सिरि अके नेटआ आंना बिराद स्ल' जायो कमेन्टआबो थाबै फैया आरोखि थांथ'नाङा बिरादनो बिदि नेनांगौ जायो लोंखो ना माखो प्लिज खिन्थाहरदो बिदि थाम्फैया बोरै जाखो दिनै न' दासो मा जादों दाननांगौ माब्रै ओंखाम उन्दुदोंमोन माथो लाइभआव फैयाखै माथो डाइरेक्ट फैफिनाखिसै दानलांसै नै एसे लाइकबो खालामना हरदो जा रंगिना एसे दासो नै अननानै प्लिज प्लिज खिन्थाहरदो होबाय दे आं लाइक होननानै थेंक इउ स' माच जायालै दे लाइक होबायबा थेंक इउ फैबाय नै लाइकआबो नोंसोर नुलायो होनदां ना नोंसोर नुलायो खोमा लाइक खालामनाया खिन्थु आंनाव लाइकआ नुजाफैया नेटआ नाङो आं एथ' गोजानाव दङ ना दा बिनि थाखायनो आंनाव थाब सौफैया माने एक्टिभ जाफैया नोंसोरनि एसामिसआ कमेन्टआ बेनिफ्राय लासैसो फैयो आरो बिनि थाखायसो आङो दा नेट नाङाखै नोंनिया होनना बुंदों नेटआ नाङो अलरेडि आंना 5G बावसो नेटआनो जों थानायाव 5G सोलियो दा खिन्थु आंना नेटआ स्ल' नङा आरोखि सनाय लाइक होबाय सानै लाइक होबाय होनदों सानै लाइक होदोंबा सानै गैया माथो सासेल' फैदों बिसास खालामनाय नङा नोंसोरो सानै लाइक होबाय होनना बुंदोंना नोङो सानै होआखै सासेल' नुजाफैदों नै आंनाव दाबो लासैसो फैगोन खोमा एक्टिभा बिराद स्ल' जायो रंगिना खाख्लारि बेनिफ्राय माब्रै बिदा फंबाय साबेसे दङ जोंहा प्लिज अननानै खिन्थाहरदो सानै देखायदों खिन्थु सासेल' देखायदों उनावसो फैगोन खोमा लाइकआ सानै बेबादि आरोखि माने नेटआ स्ल' जायो खिन्थु आंनि बुंनाय स्पिडखौ नोंसोर खोनागासिनो दं जानो हागौ खिन्थु कमेन्टआ बिराद स्ल' फैयो आरोखि बिदिनो थाबथा थाबथा जायो बेखौ दिनै नायबावदों खेबसे ओमफ्राय मा ओंख्रि रंगिना प्लिज खिन्थाहरदो दिनै जोंहा आदा आं आइ बाबा आदसा आदायालाय बेसेबां फरायदों मा खालामो दासान्दि खिन्थाहरदो अननानै प्लिज आदाया मा खालामो बिफाफ्रा मा खालामो अननानै खिन्थाहरदो
रंगिना खाख्लारि थास'नायानो जोंहा आदसा बेनो गोथावलै सुसु खालामब्रा बड' वाट्सएप स्टेटास जोंहा वेलकाम जोंहा फैबाय बड' वाट्सएप स्टेटासा जोंहा लाइभआव फैबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आङो लोगोसे माब्रै दं खबरफ्रा प्लिज अननानै खिन्थाहरदो आरो लोगोसे अननानै लाइकबो खालामहरदो एसे दासो स्टार्टिं होनाय आरोखि 8 मिनिट जाबाय दासो बड' वाट्सएप स्टेटास प्लिज खिन्थाहरदो अननानै रंगिना खाख्लारिया जोंहा बुंहरदों एफा डिग्री कमप्लिट खालामासै न'आव मा होनदों गार' दं मा होनदों डक्टर बेखौ सलायो आरो बाबायाबो जेबो मावा आदसा गुड मोजाङानोथ' कन्डिसना नोंसिना न'खराव रंगिना खाख्लारि नोंसिना कन्डिसना मोजाङानोथ' जोबोद मोजाङानो बेबादिनो एंगेज जानानै थानायानो सबसे मोजां ओमफ्राय जोंहा रंगिना होनदों सरि दे गारि दं साबो मा होनो दंसाबो बिदिनो मोन आदसा सरि दे गारि दं आंबो मोजाङै मोजां फराय रोंलायलाङा बिजिरदोंमोन मा होनदों बिजिरदोंमोन नामा आंबो बांद्राय फराय रोङालै मा लिरनो हरदोंथाय सरि दे गारि दंसिमखौल' हाबाय आङो बेसेबांमोन आं आदसा बुजि रोङाखिसै आङो थख' लिरना हरलाय एसे अननानै जाम्बा नालाय आंबो बर' मिडियाम फरायाखै नालाय फराय रोङा आं बांद्राय गारि दंसो बुंदों आदा आदसा गारिबो दं नामा नोंस्रा मोजां खोथा गारिजोंबो खामायो ना थाखा फैसा एसे बड' वाट्सएप स्टेटास प्लिज मारै जाखो कमेन्ट हराखिसै माथो अननानै कमेन्ट हरदो आरो लोगोसे लाइकबो खालामनो हरदो रिना बुंहरदों ट्रेक्टर दं बिदिनो आदा बेखौनो सलायो फैयो इनकामबो फैयो रंगिना ट्रेक्टर दंबाथ' बिराद मोजां खोथा थाखा फैसा लाइनाव दं माथो होनबालाय न'खरफ्राबो सुबिदा मोजां रावबो गैया आदा आं ओंखारथ'बाय दे होनना बुंदों दे नोंनि गोसोसै ओंखारथ'बायबा रंगिना खाख्लारिया बुंदों लाइभआवनो जा फैसिगोन फैनाया फैगोन दा नोंजों आरो जा बर' स्टेटासबो दङ बिथाङा ओंखारलांखोना माखो प्लिज अननानै खिन्थाहरदो दा फैबावगोन दसे थानानै आसा दङ फैबावनायनि दा फैफिनगोन आं आदसा दे दा फैफिनदो दे फैफिनदो आं नेबावनि सोर फैबावो फैथारनांगौ खिन्थु थगायनाङा दे रंगिना खाख्लारि दासो स्टार्टिं जादोंथ' 2 मिनिटल' जादों दाबो नेबावनि आङो साबेसे मानसि फैबावो फैबाय Bilang
नोंना जायाखै नेटानो गैया बन्द' जालाङो हारसिं अपेनानो जाया मा जादों हेल' फैदो लाइभआव सोरबाफोर दङब्ला प्लिज अननानै रायलायनो लुबैनाया हाथारला माथो आंलाय दासो स्टार्टिं खालामदों लाइभआव बिदिसो बाथोन खालामदो सावनो बाथोन देदो पियास थाइसे होनो दुन्दिया होयोबा थाव थाइसे होनो जानोसै फुरा गैया माथो रावबो सासेबो सासेल' नुजाफैनानै दं माथो कमेन्ट हराखिसै मारै जाखो दिपालि बर'आ बुंहरदों आंहा दासो ओंखाम संखांदों आदसा मा ओंख्रि संखो दिपालि बर' अननानै खिन्थाहरदो अके लाइक होबाय दासो स्टार्ट खालामनायखाय गैया थांलाय फैलाय जानायखाय सानै साथाम फैहांदोंमोन साबेसे फैबावो नायबावनि र' एसे लोगोफोर फैयैखाय एसे इन्टारेस्ट जायाखै थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय मा ओंख्रि संखो दिपालि बर' अननानै खिन्थाहरदो लाइभआव फैयै फैयै मेगना एसे गाज्रि जाबाय ओंखायनो नै मेगननि मुलिसो होगासिनो दं बांद्राय मबाइल नायजायालै मिथिबाय नुबायना मबाइल नायो बेबादि साफा जाब्लासो फरायनोबो हागोन वास खालामनांगौ
नोगोद पावार होयो फाग्लाखौ मा ओंख्रि सङा खिन्थाहरदो दिफालि बर' प्लिज मोनाबिलिखाय बेस्थ' जोब नामाथाय मानसिफ्रा फैगासिनो फै बयबो लोगोफोर नेगासिनो दं एसे कमेन्ट खालामहरबावदोलाय everyone please आच्छा जा कबिता दैमारि होनदों आं लाइक होखाबाय सार सना होनना बुंदों
जा कबिता मा खालामगासिनो दं प्लिज खिन्थाहरदो अननानै ओंखामफोर संखाखो ना माखो नोंनाथ' बिदिनोखासै ओंखामा उनाव लाइभआव फैफिननायावसो ओंखाम संगोन दा डिस्टार्बनो थांनो मोना दिनै मैयाबो होनहरदों कबिता दैमारि दासान्दि मा खालामगासिनो दं खिन्थाहरगो सिगां दासो स्टार्ट खालामदों लाइभआव फैफिनदों नालाय मानसिफ्रा फैथ'वाखै दा फैगासिनो दं खोमा दिनै 12थासिम थानांगौलै कबिता आरो नोंहा मानो लाइभआव फैयाखै थाबै कमेन्ट हर दे अननानै प्लिज बयबो गाइस आंहा नेट गैला सना हरावलाय सोर अननानै मा होनदों आंहालाय मा होनदों हराव आंहा नेट गैला सोना हरलाय सार अननानै नाम्बार हरबानो जाबाय दानसेनो हरगोन आं नेट खिन्थु आजि थाबैबो थानांगोन 1 GB सोनो हरगोन आं जाया होमबा मासिम खिन्थाहरबानो जाबाय नांगौबा सोनो हरनोसै आं 1 GB मासिम खिन्थाहरदो आंना सानसेयाव 8 GB फैयो बेनि थाखायनो आं लाइभआव फैयो आरोखि एसे लाइभआव फैबा थाब जोबो नालाय बेखौसो नायो नालाय आङो खिन्थाहरफिन दे कबिता दैमारि अकेसो नुबाय जोंहा दिनै माने फैजोबदा मानसिफ्रा बोरै जाखो आं बोरै लानांगौ जाखो हरदो अके जागोन दे everyone please come in my YouTube channel फैदो सासे नङा सासे
कमेन्टआ बिराद स्ल' फैयो गाज्रि मोननाङा आरो फरायाखै होननानै थांनो नाङा खिन्थु आंनाव बिराद लडिं जाफैयो बिराद लेट जाफैयो कमेन्ट फैनाया बेनि थाखाय नोंथांमोना आं फरायागौमानि डिस्टार्ब मोननाङा माने दुखु मोननाङा आरोखि रावनिबो कमेन्ट फैयाखै दाबो नै आंनाव कमेन्ट खालामहरदो अन्नानै प्लिज गैया आंनाव कमेन्टआनो फैयाखै बेनि थाखाय आं मोनाखै कमेन्टआ लेट जायो नै लाबायना सार नों होनना बुंदों कमेन्ट फैयाखै आंनाव दाबो नै बेनि थाखायनो एसे लेट जादों कमेन्ट फैबासो आं मोनथियो आरोखि फरायनो मोनो बिराद स्ल' जायो माने स्ल' नङा गोजाननि थाखाय बिदि जायो आरो एक्टिभ जानो एसे टाइम नांगौ जायो 8-9टा स्टेट बारनाय जायगा गोजानाव थाफैनाय हिसाबै नेटफ्रा एसे गोजानाव खारबोनो बिराद टाइम नांगौ आरो आंनि भिडिअ लाइभखौ नुबाय थादों जानो हागौ गैया दा कम्पिउटारनि बारै नों हरनाया गैया मोनाखै दा दिपालि बर'आ मा खालामदों प्लिज खिन्थाहरदो रंगिना खाख्लारिया दंना गैया प्लिज खिन्थाहरदो जेबो कमेन्ट फैयाखै बिराद स्ल' जादों नेटआ दे जा कमेन्ट हरफिनदो साब्रै दंबावो लाइभआव दे सासेना सासे कमेन्ट हरबावदो ना कमेन्ट सफैथाराखै नै दाबो जोंहा साबा फैदोंमोन नै बिथांमोना लाइक खालामहरजोब्बाय कमेन्टआ सफैया आरो ओंखारलांना कमेन्ट हरनानै आंना सफैयाखै दाबो श' जाफैयाखै जाखौ बिथाङा मानो सिरि थाखो दा दिपालि बर'आ बोरै सिरि थाखो कमेन्ट हरफिनदो प्लिज अन्नानै
नायबाव सानै दंबावो कमेन्ट हरदो प्लिज अननानै साथाम जाफैबाय Please everyone comment me. Đây một đứa này dàn đây sẽ